खुलुमबाय बिग ब्रेकिं निउज 24 बड'लेण्ड बिग ब्रेकिं निउजआव आं करिना बर' दिनै फोसावबाय जानो गोनां बिटिसि इलेक्शननि खालार। ब्रैथि खेब बिटिसि बिसायख'थिया फैबाय थानाय 2020 एप्रिल दाननि 4थि खालाराव जागोन। नमिनेशन होनायनि जोबथा खालारा 2020 मार्चनि 18 खालाराव। भटिंनि खालारा 19 मार्च। 21 खालाराव बिजाथिफोरा नमिनेशन दिखांना लाफिननो हागोन। 2020 मायथाइनि 8 खालारखालि बिजाथिनि फिथाइ फोसावनाय बिटिसिनि बिजाथि देरहानाय जेननायनि सानखान्थिनि सान 8 एप्रिलाव। निउज 24 बड'लेण्डनि जाना गासै बिटिसिनि रायजो राजानिसिम गाव गावनि भटखौ गोग्गोयै होना सरकार दानायाव मदद होगोन बेखौ मिजिंथिना गावनि भटखौ गाव सानना होनो खावलायहरबाय।